हाब लावदुम आदा बाजा मा खबर लोमबाजायानोथ' खबरा गाज्रिलै फंबाय हाब आदा मानोसै लोमबाजोनो बिराद फैसा नांगौलै फंबाय हाब सोमखोर नोंनियालाय मोजां मोननाया माथो खबर मोजां मोननाय आंना मोजां मोननायानो गैया मनोहां सोरगिदिं बर'खौ मनोहां हाजिराफोरनोबो दैलांनो टाइम जाबाय खामायनानै सोलाबा होनना लांथ'नोसै नङाब्ला हाजिराफ्रा बालायगोन आरो समखौ फंबाय खामानिफोरा जोबाखै एसे दंबोयो दै लों गासैबो फै लावदुम फंबाय फै जिराय फै खालि जा जेब्रा इयाव एसे जादोलै संनाय मोनलोंदों दे जिराय दैफोरा गोखै लोंना हरनांगोन नोंसोर मा खालामदों नोंसोरल'सो गाना एसे लानो आंनो गेसाव होबाय गेसाव जालै खालि मोजां गैथारा जानोसै सोमखोर फंबाय नों मोनजाथाराखै खादिनसे एसा खादि मोगा मोगि जानानै थैनो नंगौ दे फंबायमोन दा दसे थानानै ओंखाम जानो फैदे आं थांग्रोनोसै जगखौबो लाबोफा दे फंबाय सादा खलासे नादो सादाखौ जानानै एसे खामानि मावनोसै नंगौ आदा सोमखोरबाय एसे बारा गाद्राय बुरा दा नोंनि मोजां मोननायखौ खिन्थासं खोनासंनो लुगैदों खोनासं होमबा भाइफोर गोदो आं फरायसालियाव थाङोबा फरायसालियाव साइकेल खुन्दै दालायनानै बिनि साइकेला सेन गदोंमोन अब्ला आं सोना होदोंमोन साइकेलखौ सेनखौ अब्ला बियो सेन सोनायनि उनाव सेन सोखांनायनि उनाव बियो आंनियाव थोंजों नाहरदोंमोन बेयावनो खानैदो नायलायनानै मोजां मोनलायदोंमोन बुजि मोनबाय आरो उमुक तुमुक जादों फंबायमोन बिदि लाभ स्ट'रि खोनासंबाय थाब्ला जागोन ना थौद' खामानि मावनोसै मालिका हरे जोबोर गोमोथाव फंबायमोन नंगौ